लोगोफोर, आंनि संग्राय गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे फुख्रिखौ लानानै स्राय बरायहरलायबाय आरोखि। एकदम आंखौ भिडिअ खालामसिनगासिनो। ओइ नै थारुन गायगासिनो बैयाव। र' दा खाथियाव थांना खालामहैसै आं। दाख्लै बे दालि जाबनाया, बेखौ बेलथायनो फैदों आरो जोङो। बेलथायनो माने बोलानानै फोराननो। ओमफ्राय दा फोराननानै रानबाथाय दा मारा होखानोसै। ओइ नै बिथांजोलायाबो ओरै बेलथायगासिनो, बिथांजोआ नै ओरै हुखेन लानानै दं। जिखुनु जाया बेखौनो देखायनोसै होननानै भिडिअ खालामलायबाय आरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। एकदम रंजोमायजो संग्राय गादावनि इउटुब चेनेलखौबो एसे अननानै आरोखि नायनानै एसे साबस्क्राइब खालामना गालांदो आरो। दे जामायजो बिजामादैमोन, एकदम बेखौ एसे बेलथायस्रोनोसै आङो। हुखेन लानानै बेलथायदों आरो आं नै बेलथायदों माने एरनदों। एकदम लामखांबाय। एबार थारुन गायनोसै। थारुन ओइनि थारुन गायनो माबा जावगासिनो बिथाङा, आंना सुवामि गायदाङा। दे बै जोंनि मोसौ ना मालाय इयो हो बैयो अ जोंनि मोसौ बायदि नुदों। एवस्रोलायबावबाय आरो अयथासार बेसंगालि दंमोन ना, ओमफ्राय बेखायनो एवबाय। नैयाव फाथो दब्लायनैसो फोजागोनदां। थारुन गायबाय एबार नै लाइन मोनथाम हाबाय आरो। गायाखै, बिथां गायदों। आंखौ दाब्लिं लालाय नैलाय लायाबा मासे फाग्ला हौवा नुवाखै? हिनजावखौ दाब्लिं लानांजानो गिनानै खारगासिनो नुवाखै? आइ बायदि हौवा बेलाय गारनानै ब्लदसो खारमालायगौ आं। मासे फाग्ला हौवा बेलाय। आयु, मानसि मोजां नङालै इयो। नोंखौ जोना देखायनाय मोनदां। ओद नों गखालालै, मासे फाग्ला बेलाय। मानसि मोजां हौवाखौ मोनाखैलै आङो। फैनानै बिथाङा सरस्रोलायबाय आरो फैनानै आंहा नै बेखौसो रेडि खालामफैबाय। एकदम जानोसै, एकदम ओंखाम उखैबाय। नै लादुखौ बिदि एवबाय आं। लादुखौ गुदुं खालामाबा आं जानो सुखुवा, जानो हाया। गुदुं खालामबा जि गोथाव मोनजायो। जाय जायो जामायजो बिमायमोना गुदुं खालामनानै जाफेराखै, जानाय नायलाय माबायदि मोनजायो खिन्थादो। ओमफ्राय आंनो एकदम गोथाव मोनजायो आरो। साहा गाइखेरनि गोमोयाव फुदुंना लोंनोसै। बोरै फुदुंबाय। आंनि साया रेडि जाबाय नै। बेखौ जाजोबगोन आं हारसिं, रावबो होआ आं। मारा होग्राया फैबाय नै, होनोसै एबार ने गायदां फैबाय आरो मोनहा होनदो। ओमफ्राय होनो नागिरदों आरो माराखौ, बेखायनो नेफैदों। दालि जानांगौआ बोरै जाखो? हाबायाव दालि जाथारनांगौमोन, गैला। गाजा बेरजोब्बाय बिनि दालिया, जाजानाय नंला हाबायाव। हा बेखायनोथ' गाजा बेरनाया बेरजोबखाबाय होननांसिना। मारा होनो एकदम आवगायबोबाय आरो बिथाङा होननायसै। दालि मारा होनाया जोब्बाय नै। एकदम दिनैनिफ्राय बिदायथ'सै। दुब्लिया दैज्लां नङाबा मोननाय नंला ने। बिथांमोनहा बिगाबा थारुन गायबाय, ओमफ्राय देनां नांगौबा खावनानै लांफैनांगौनो नैबेयाव, नैबे बागानाव आरो नैबे बागानाव खावनानै लांफैनांगौनो। खोबगासिनो एकदम, गायबाबो गायख'नो हाला नै। ओरै लाम्बा लाम्बि, ओरै लाम्बा लाम्बि एकदम ओरै थ्रु थारुन गायजोब्बाय आरो बैयावबो दंबावसो, ओइना खिलिहांबाय। बिथांमोन गायजोबनाय गोजा आरोखि। बिथां मा नांगौमोनलाय आबादारिफ्रा, बिथांमोन आबादारिफ्रा सोर सोर खावना लांफैनो गोसो नैबेयाव खावना लांफैनो हागोन। खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोन ना मा होनो? ओमफ्राय नै सासे, ओइ नै सासे हारसिं सिरि सिरि गायगासिनो नै। बिथांमोनाबो खावना लांफैनो हागोन आरो। दुनियानि जाम्बा लाथा खानाय आंखौ मोननायखायसो मोननाय नोङो जाम्बा, नङामोनबा गैलामोन। गोलैयाखै, हमथादों आङो। गथ' थेला हमथाना होफायो, दालि मारा होना होफायो, रोगानानै होफायो। आंखौ मोनामोनबा गैलामोन नोङो ना मा होनो? सुवामि साना मोनदां। एखमबा हिनजावखौ रायबाय थायो सानफ्रामबो। आंखौ मोननायखायसो मोननाय मोनामोनबा हो नो। निजोम बेलारोम समाव गायदांजों आंजों फैद'। नारलायनांगौ, नारलायनाङालै ने। थै रेजेंखासो बु बु हाया जागोन जि दहाय मासे सैथान बिलाय, मासे बाहादुरिया बाहादुरिलै बिलाय। थ'दो बिदिब्ला जाबाय जोंनि न'आव लोगो हमबाय थानोसै। नै खाथियावनो न' दङ, एबारसो खारबोनाय आरो। बिराद निजोम थान्दा थानो मोजां। आयै आं बिराद बिदि साफा थान्दा जायगा, निजोम जायगा, रावनिबो दाउ अमा खायसो गैयि बेयाव बिराद मोजां मोनो आरो आं बिदियाव थानो एकदम। जोंहाबो हा दंमोन बे खाथियावनो ओइनै। थाफैनांसिगोन नामा गायदां न'खौ एरखुजोबनानै बेयाव थाफैनोसै। हा हा थाफैनोसै हारसिं जुदा जानोसै नों आंजों सोलोंखाबोनांगोन ना गदाय लानोसै। गदायसो लानो सानखो नामा खरा बिलाय आंखौ हारसिं थाफैनो। मा अबस्था नारदों नै बा हमलायनाङा, देनजारसो देनजारसोलै।